खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 आगस्ट 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रंजाखांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा एना एनि जानो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायनाय नङा गोसोआव दिनै नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन अदेबानि बेफार फालांगियाव मोजां न'खराव सोरबा लोमजानो हागौ देहाया मोजाङै थागोन माबा साननानै गोसोखौ दिनै गिलुं गिलुं मोनगोन अदेबानि गुबुननि हेफाजाब मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया मोजाङै थागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ आरो गोसोखौ गाज्रि मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा देबार नांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लाथ'ब्ला मोजां सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव गोजोननाय गैयै जागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन आलासि नखराव आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन एबा जागायजेननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव फारि फारि जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो अदेबानि फोरमायनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां नखराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ मोननो हागोन
दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।